सना सिखारबाय नोंलाय औ दहायनो सिखारबाय माब्ला सोरां जागोन सानबाय थादोंमोन आं सना नोंजों फन रायलायनो आरो मिथिगौना सना आं दिनै मा सिमां नुदों नोंजों आंजोंनो मोनसे सियारावनो जिरायदों आरो गंसे कापावनो सानैजों साहा लोंलायदों आंखौ लानानै गावहा बांद्राय सानबाय थायोदां आरो बेनिखायनो सिमां नुगुलायबाय ओमफ्राय सना मैया जेब्ला नों आंखौ गुड नाइट होनो फन खालामदोंमोन अब्ला आङो सोरबा हिन्जावनि माथो खोनादोंमोन माथो नोंनियाव अ बियो आंनि बिनानावमोन सना नोंहाथ' आरो रावबो बिनानाव गैया होनलाय नों हारसिंल' दाना बोरै बिनानाव ओंखारखो अ माने बियो आंनि आइनि बिनानावनि फिसाजो माने बिनानाव माथो आङो ओइ दाबो उन्दुआ होननाय खोनादों बिनानावालाय नोंनि उन्दुनायनि खोथाखौ मानो सोंनांगौ जाखो बा अलम्बार दानिया माथो आखाइजों खोमाजों फनजोंल' थाथारोसै नोङो देलाय आं दाहरगोन दे सोर फैदों सोर हिन्जावनि माथो दे भिडिअ कल खालामनि र' दाहरगोन आं सोर सिख्लाजों रायलायबाय थादों नोङो हरलाय मबाइला आंनो मानो नांगौ नोंनो आंनि मबाइलखौलाय नांगौ आंनो हर सोरजों रायलायदों आं नायनि लोगोफोरजों रायलायदों आरो लोगोजों रायलायनायानो आं फैनाय लोगो लोगो मानो दोनखो आरो मानो आंखौ नुनाय लोगो लोगो रायलायनाया थाबथा जालायदों हर मबाइला आंनो जल्दि नोंनि मबाइलखौ आं मालाबा बिफेरो नामा नों सोरजोंबा रायलायदोंबा सोरजों रायलायदों सोर बबेनि मा खोथा आं नोंखौ मालाबा सोङो आं नोंखौ सोरबा सिख्लाफोरजोंसो लाइन मारिनाय बायदि मोनबाय दङ मैया हरावबोथ' नोङो बा कम्बल सिङाव हाबनानै सिरि मासे रायलायखोमादों पुसुर पासारनो आंखौ मिथियाखै बायदि मोनदों नामा नोङो मिथिदोंबालाय मानो सोंदोंब्रा ओमफ्राय नोंथ' नोमानि न'आवसो थांनांगौमोन मानो फैफिनबावखो नों बे न'आव आंनि न'आव आं फैयाबा बहा थांनांगौ जोमै आं नोंनि आखलखौ बिराद लाजिनाय मोनबाय मुगैबाय आं नोंखौ आंनि हिन्जाव होनना बुंना लानो आं नोंजों संसार जानो हाला जोमै मा नोंनि न'खरनि मानसिफोरा नोंनि नोम्मा नोम्फाया नोंखौ बेबायदि बुंनो फोरोंदों नों आंजों संसार जानो बाबायब्ला आंखौनो हिन्जाव होननानै मुगैबायब्ला आंखौलाय मानोथो हाबा खालामना लाबोआमोन नोंनि नोम्मा नोम्फायालाय लाबोदोंमोन नोंखौ मोजां संसार जानो आंजों नाथाय नोङो बहाथो मोजां संसार जादोंलै हो आं नोंजों गोजोननाय गैला जोमै नोंहा जुदि आंजों गोजोननाय गैयाब्ला आंहाबो जेबो बुंनांगौ गैया आंनो आंनि मोननांगौ सम्पतिफोरखौल' आंनो लिरनानै हो नोंनि सम्पति बेयाव नोंनि मा सम्पति दङ हो मा दङ हाबा जाना फैनायनिफ्राय माथो नोम्मा नोम्फाया थाइसे फैसाखौनो हराखै अब्ला नोंनि सम्पति होनानै नों माखौ बुंखो दख'ना आन्था गाननानै फैदोंमोन दख'ना आन्था गाननानै थांफिन सम्पति नांगौ नोंनि बेयाव हो नोम्मा नोम्फाया हरना दोनखानाया सम्पति आंनि न'नि सम्पतिखौसो बरबाद खालामना होलांबावसिगोन नोङो मिथिगौ ना आंनि न'खरनि सम्पतिफोरखौसो जानानै होबावबाय नोङो माखासे हायोब्लानो बेखौसो होलांफिनबाव आरो अलम्बार बहा थांनो नागिरदों आं जेरावखि थाङा मानो जेखि खालामा मानो नोंनो मानो नांगौ अलम्बार मानो बिदि हौवा हिन्जावनि गेजेरावलाय दे एसे एनैया जाखायो बिदिनो अलम्बार आंजों मानो मोजां रायलाया नोङो मानो आंजों एरा खालामबाय दङ अलम्बार हामाथ' आं दुखु मोनो जेरावबो थांनो मोना नोङो अलम्बार दिनै न'आवनो थानांगौ आंजों आं न'आव थानांगौबा थागोन खिन्थु नों आंनि सेराव थानो मोना मानो मुनो गैला आं बुंखादोंना आंहा नोंजों एसेबो गोसो गैला होननानै दिनैनिफ्राय जों सानैनि साननाय हनाय जानाय लोंनाय गासै थाखा फैसायानो होन उन्दुनायानो होन आलादा बिदि माब्रै जानो हाथावगौ अलम्बार बिदिब्ला हौवा आरो हिन्जावनि सोमोन्दोआ बोरै थांनानै थानांगौ बे हौवा आरो हिन्जावनि सोमोन्दोखौ बस'नोथ' आं बिदि खालामनो नागिरदों आं ओंखारलांनोसै आरो आं फन दाखालामबाय था अलम्बारा मा जामारदों माने एरा जामारबाय दङ बे आंजोंहाय मामा ओइ मामा खोनाया बे बबाव दङ मामा ओइ मामा खोनाया रे बियो फिसाजोनि गाबज्रिनायखौबो खोनाया बाबाया गाबज्रिदोंलाय सोरांसि होननानै दानो मा थांगासिनो होनदों सोरांसि होनबासो खोनागोन बियो र' ओइ सोरांसि मा जाखो मा जाखोसो होनदों नोङो फिसाजोआ गाबज्रिबा खोनाया नामा बाबाया गाबज्रिदोंलाय बाबानिखौबा खनसेयावनो खोनागोन बियो लेट्रिन सिङाव थाबाबो खोनाहैगोन बियो फिसाजोनिखौबा खोनाया मा जाखो आइ मानो एसेबां रागा जोंदों नों दिनै हो आइ हामाथ' बिदि रागा जोंनो एक्ट्रेस मानसियानो बिदि रागा जोङो दे ओमफ्राय आइ मानोथो गाबज्रियामोन हो आइ सना मा जादों हो आइ दोरबि आंनि दोरबि
मादैयाबोथ' जोंहानिनो मानसि ना मादैया न'आव फैयाबा बहा थांनांगौ न'नि मानसि नङा बियो हाग्रानि मानसिसो बियो मानो न'आव फैफिननांगौ बेखौ होखार हरखानांगौमोन न'आव सोफिननो नाङामोन बेखौ मामा मादैया न'आव फैफिनदों आं मोजां मोनाखै मादैया गावनि खामानियाव थागोन नों नोंनि खामानियाव था मानो नांजाखो नों मादैखौ हो आइ मादैया मा खालामदों नोंखौ मा खालामदों मिथिया आङो मादैया मोजां मानसि नङा मामा मादैया बे न'आव थानो मोना मिथियाखै नोङो आं गान खनबाय थानायाव आंखौ मादैया मा गोब्राबबाय थादों होननानै बुंफैदों आंखौ रायहैदों दिस्टार्ब मोनदों मादैया दिस्टार्ब मोनदों आंनि सोलोंनायफोराव आं मिथिया मामा आबै-आबौजों रायलायखानो मादैखौ होखानो थिनखा आबैखौ आंबो दिस्टार्ब मोनो मादैखौ मादैया थाबाथाय आंनि थांखियानो जाफुंनाय नङा हामा मामा सना बिदि बुंनो हामा मादैया खोनायोब्ला मादैया दुखु मोनगोन ओरैनोबा मादैया मैयासो न'आव फैदों दे मामा दे हामा सिरि सिरि था नों जोंनि रुम सिङाव थानानै सिरि सिरि सोलोंबानोथ' जायोना मादैयाबोथ' जोंनिनो मानसि ना मादैखौ होखारोब्लालाय मादैया बहा थांनांगौ हो माखौ जानांगौ हामा मामा दे बिदि दाबुं मादैया दुखु मोनगोन अननाय नङा नोंखौ मादैया अनखाया मादैया आंखौ नाङा आंनो बिनि अननायखौ नोंनि अननाया थैयो मामा नोंजोंबो जानाय नङा खामानिया आबैखौनो बुंहैगोन आं आबैयासो होखाखागोन इयो आंनि फिसाजोआ बै फिसासा एसां रागा थिउरियाना आंलाय बे फिसाजोखौ दबथायनो हागोन ना हायासै दानिखौ नायबाथ' आयु बुहुमखौनो गाग्लोबना दोनगोन बायदिसो मोनो माथो आं आयं फेटेन देग्लाय मैगं थाइगङानो मोजां जायासैना जोंहा आलुफोराबो देग्लाय मोजांखौनो जायासै जोंहा मा जाखोथाय सुनि हाबजोब्बायदां जोंहानि बारिफोरावबो मैगं थाइगं गायब्लाबो जाथारला माथो खालमासि आयं थास' गायगोन थास' खालमासि आलुखौनो गायजोबगोन आयं थास'खौ नाङा बे जेसेबां बारि दङ ना आलु गायजोबगोन खालमासि नोंनि हाबा दङ ना जारुजों नोंखौ हाबा खालामना होनोसै आलुथ' नांगोन ना बिरादनो बेनिखायनो आलुखौ गायजोबनोसै आयं खालमासि आयं आं हाबा जायालै जारुआ आंखौ नागारबायलै आयं आबै मा जादों आबै मा जादोंसो होनदों नों मानोथो सारा जोंखो सोर जंखायनायखो नोंखौलाय सोरखौथो रागा जोंखो नों आबै नोंखौनो जोंदों आं नोंखौनो रागा जोंदों आंखौ मानो बे मोसौ सिखाव मादैया नोंनि मोसौखौ खावदों आरो नों बेखौनो न'आव सोबावबाय मानो सोबावखो नों मादैखौ न'आव हो मानो सोबावखो मादैया गाज्रि मिथिखाया नोङो नोंखौनो सोगाबदों मादैया आरो नों बे मादैखौनो बे न'आव जायगा होबावबाय आं मादैखौ मोजां मोना आबै नों जल्दि मादैखौ दिनैनो न'निफ्राय होखार हरफिनखानांगौ आबै सिरिथा आबै सिरिथा हामा मादैया खोनागोन नोंबो मादैखौ अनो आरोना आंखौ अना बिदिब्ला आंनि एक्ट्रेस जानो नागिरनाया ओरैनोसै आरोना आंखौ नोंसोरो थगायदों एक्ट्रेस जाहोगोन होननानै ओइ आबै सना मा जादों आबै मादैखौ नों मानो नायनो बादों नुवाखै मादैया आंखौ प्रेक्टिसबो खालामनो होआ आंखौ मादैया रायदों मादै गैयैयावसो आङो मोजां मोनोमोन मादै फैनायनिफ्राय आङो सोलोंनोबो मोनला मोजां मादैया दिस्टार्ब मोनोनो होमबा आं मा खालामनांगौ आं एक्ट्रेस जानो मोननाय नङा माथो आबौजों नोंजों मादैखौ होखार हरफिनदो ना आबै सना नोंनि मादैखौ आं बुंगोन दे आबै इसाखौ नों जेबो दाबुं होननानै मादैया मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जोंहानिनो मानसि मादै गैयाब्ला आदैयाबोथ' थानाय नङाना जोंहानाव आदैयाबो मादैजों थांफागोन मादैखौ जों होखारोब्ला गामिनि मानसिफोरा आंखौ बुगोन नोंनि आबौखौ बुगोन आबै हो मिथिगौ ना होखारनो होनबानो होखारनो हाया आबै मादैया मोसौ सिखावब्लाबोथ' मादैखौथ' जोङो बुखाबायना जाबाय दे मादैखौ जोङो थिगसे बुखाबाय दे आबै दे मादैखौनो जेबो बुंनो नांला दै थाथोंसै
आरो एबार खनसेबो मादैया दाय मावोब्ला मादैखौ नोंनो आबै दे जाबाय दे आबै दे सना दे आं नोंनि मादैखौ बुंगोन इसाखौ जेबो दाबु इसाया एक्ट्रेस जासिगोन होननानै दे आबै सना दे बुंमारगोनथ' औ आं बुंगोन दे सना दे आं बुंगोन नोंखौ आं एक्ट्रेस जाहोथारगोन ना थां आबै थां आं खामानि मावनि दे दे जोमै नै माथो मानसियालाय गाबखोमानानैसो दङ मा जादों जोमै अलंबारा नोंखौ माबाफोर बुंदों नामा सोरांस्रि अलंबारखौ आं बे सानैसो आलादा महर लानाय बायदि नुदों मोनथिया दा मानि खालि मबाइलावल' बेस्थ' थाग्रा जादों सोरजोंबा रायलायोदां आंनि सन्देह मबाइलखौ मानोथो नायाखै नोंलाय मानोथो चेक खालामाखै होआ सोरांस्रि मबाइलखौ बिबाबो होआ नांलायनोसो हमो आरो दिनैहाय आंखौथ' हारसिंसो उन्दुनो होबावबाय दिनैनिफ्राय गासैबो आलादा जासिगोन होननानैसो बुंबाय बिदि बुंनानै मिथिया बहा ओंखारलांखो फनबो खालामनो थिनाखै खबरबो लानो होआखै नै जोमै आं नोंनि बिजावजालि गिदिर हिसाबै आं नोंखौ बुङो माखासे खोथा नों गाज्रिसो मोनो नामाथाय आंखौ खायसे हौवाफोरा माखासे हिन्जावफोरनि आखलावबो गाज्रि जालाङोहाय जोमै नों जि लामाथिं दायो आगान सुरबाय दङ बे लामायाथ' गाज्रि बेखौथ' नोङो गाज्रि होननानै एसे हमदांनो हादोंदां नोंनि हौवाखौ मोजां खालामनाय गाज्रि खालामनाय बे नोंनि आखायाव दङ मिथिगौना जोमै बेनिखायनो जेसेबां हायो हौवानि हास्थायनाय बायदि लुबैनाय बायदि जानो नाजा दे आंबो अलंबारखौ बुजायनो नाजासिगोन नों बेयाव हारसिं थानानै बिदि गाबखोमाबाय थानो नांला दे थौ न'आव थांनोसै स्रां स्रुं जा न'खरनि गासैबो मानसिफोरजों मोजां रायलाय फ्रि जा आरो नोङो मोसौखौ जि लस खालामनानै होबाय उननि समफोराव आरो नों जेबो बेफोरबायदि दासानसै जोमै मिथिगौना आइया बेफोर गासैबोथ' जोंनि थाखायनो आरजिनानै दोनदों सानसे नों आं जों गासैबो मोनगोन जोमै बिदि दा खालामसै दे गाज्रि दा मोन जोमै आं नोंनि बिजावजालि देरसिन हिसाबै आंहा नोंखौ बुजायनो बानजायनो मोन्थाय दङ बेनिखायनोसो आं बुंदों नै जोमै आं मोनसे खोथा बुंबावनि दे गाज्रि मोनाब्ला बुंनो हागोन इसाखौ नों अनो अना सैया बेखौ नोंसो मिथिसिगौ जोमै इसाया दाबो उन्दै बैसोनि मानसि बियो दाबो जेबो बुजिहैख'जोबनो हायाखै बियो माखासे सिमां आरो थांखि सुजुदों अन्नानै नों बेखौ जेबो दाबुं बियो जेखि खालामा मानो दे जोमै साननैसो जाबाय बियो न'आव थानानैनो गान खनख्रावबाय दङ माबा गाबनो सोलोंदों माबा फेसन दिन्थिग्रा जादों माबा माबि जि गोसो जायो बेखौनो मावगासिनो बियो नों जेबो दाबुं दे जोमै आरो मालाबाफोर इसाया नोंखौ माबाफोर खोथा बुंफ्लाङोब्लाबो नों अन्नानै गाज्रि दामोन दे नों जिरायोबा जिरायबाय थादो आं बेसेबांखिनि खोथाखौनो नोंजों रायलायनो फैदोंमोन